दिनै हिनजाव गोदान गैयै हौवा गोदान गैयै हाबा जानानै फैबाय जों आसरित नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गासिबो मिथिबाय मिथियाखै नै माबायदि जायगाथि जोङो थांनानै हाबा जाना फैखो गासिबो नोंथांमोना नायलांलाय दे फैसै दे हामारगोन नालाय नोङो देलाय जै 20 थाखा होगोन बाला नांबा नै नोंखौनो इदिसो बिरु माथो खाथियाव थांबावनांगौ माबा दावा बिथिं दङ बिदि खुयो खायदाया नोंनियाबो दङआनो नोंनियाबो दा मोनाव मोनजागोन बेखौ बिदिनो थांनायखायनोथ' ओरै बिरबोफिनबाय बियो ओमफ्राय दा जेनेबा जों माहा थांनो नागिरदों जेनेबा बुंलाय जों हाबा जानो थांनो नागिरदों फाग्ला हाबा जानो थाखाय माबोरै थाङो मानसिफोरा स्करपिअ थाङो थाराव महेन्द्र थाराव थाङो फाग्ला दामि गारियाव थाङो बाइक लानानै थाङो महेन्द्र माबा माबियाव थाङो बे देखायहैनो थाङो जों फाग्ला बिदि थुरि बारि फोथार बारि मालायनि बारि बिदि हाबा जानो थाङो नामा हाबा जाग्राया जोंसोब्रा आसलते ना स' हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल गाइसफोर दिनै फिसा मोनसे ब्लग लाना फैलायबाय बेनिफ्राय दिनैनि ब्लगा बारा थिग जायाबो जानो हागौ आरोना नोंखौ नुदों नामालै उनथिं खोबै दा आरो एसे साइडथिं था नङाबा मोखांफोरा खोबनानै था नङाबा नुजोबगोन बेनिफ्राय मालायफोरा हाबा जानो थाङोब्ला मायाव थाङो मिथिबायना स्करपिअ थाङो बलेर'आव थाङो महेन्द्र थाराव थाङो दामि फरचुनारफोराव थाङो बाइक लानानै थाङो मोजां देलायनानै थाङो बेनिफ्राय जोंनि हाबा जानो थांनाय नुदों माबायदि मालायनि बारि थांगासिनो आरोना बेनिफ्राय दायो मा बोथोर लायो नोंथां दैज्लां बोथोर एक्सुवेलि जेनेरेलि मानसिफोरा बांसिन हाबाखौ मा मासाव लायो बैसाग भाद्र मासनि सासेया हाबाखौ फाग्ला गोजां बोथोराव बांसिन जायो मानसिफोरा आसलते गोजां बोथोराव जानाय आंनिबा मिस्टेकसो नंगौ नङा बे फाग्ला दा दैज्लां बोथोराव हिनजाव लाबोबाय हाबा जाबाय दा डाइरेक्ट खामानि दामानि मोनखाबाय साला बे गोजां बोथोराव हिनजाव लानायनि ओंथिया मा दैज्लां बोथोराव हिनजाव लानायनि ओंथिया मा आसलते देलाय बुंलाय बेनि एन्सारखौ नोंसोर होनो हागोन ना बेखौल' बुं गोजां बोथोराव हिनजाव लानायनि ओंथिया गोजां बोथोराव मानि हिनजाव बांसिन 195% मानसिफोरानो गोजां बोथोराव कम्बल नांगौ जायो कम्बल ओमफ्राय दैज्लां बोथोरनिया दैज्लां बोथोर लानायफोरलायानो साबसिन गोदान माबा माइ गायहैला फैसिगोन नामा बेनिफ्राय नै भिउआ बेबायदि आरोना गाइसफोर बियो जाबाय जोंनि हाजो जाबाय बियो जोंनि एरिया लकेल रावबो हाबफैनो हाया गाइसफोर बे हाजोआव जोंल'सो ओरैसै आरो बे हाफोराबा सोरनि जारलासो बैथिं मादैमोना फैखांबाय माला हाबा जानानै फैखांबाय ना आयं हाबा जाना फैखांबाय नामा दे मालाय हाबा जाना फैखांबाय बिसोरो जोंहा दासो थांगासिनो आरोना हाग्रा बारिनि फाग्ला दा ओंखाम जानाय टाइमावनो बबेजों बिजोंसो दा ओंखाम जानाय टाइमावनो जेनेबा लेवारा मानखोलांबाय थानांगौनो आरो आथिङाव मा जानांगौ दालाय हाबा जानो थांनि आयं हाबा नै दासो वा गाबजेनबाय ओमफ्राय जेनेबा नोंसोर हाबा जानो थांनाया बिदि हाग्रा बारि फैबाय आरोखि आयौ सयथिनोबो बे सिगां दैदेनबोनाय लिडारखौनो दांनांगोनलै सयथिनोबो आं दहायनो बुंखाथारबाय फाग्ला फरचुनारजों थांगोनलै होननानै फाग्लाया माबा आथिंजों थांलायनो नंगौथ' आरो इथिंसो हायनांगौमोन जों सिद्दा बे मेन लामा बे लामाखौ प्रमद बर'आ होनाय जादों प्रमद बर'खौ दा दाखालि भिडिअ खालामखांबाय बिटिआराव हाबबाथाय बोरमा खासि जागोन ना फाग्ला कमेन्टआव ओमफ्राय सोर मा हरदों मिथिबायना आं बोरमा साग्लासो जागोनलायना नायलायनो कमेन्ट सोरबा बोरमा साग्ला जाहोगोननो सोरबा बोरमा फान्था जाहोगोननो सयथिनोबो मा बुंनो गाइसफोर नोंथांमोनाथ' आंनि सिगांनि प्रिभियास भिडिअफोराव गोबां सापर्ट खालामदों खालामनायालाय भिउआबो गोबां जादों जानाया खिन्थु गोबां मानसिफोरानो साबसक्राइब खालामालासिनो ओरैनो थाङो आरोना गाइसफोर बिराद दुखु गोनां बाथ्रा बेनो आरोना गाइसफोर माने भिडिअ हायनानै भिडिअखौ नायनानै साबसक्राइब खालामना गालांबाय एसे गोसोफोरा एसे गोजोननाय मोनो आरोखि माने एसे साबसक्राइबारबो नांगौ जायो नालाय इउटुब चेनेलाव साक्सेसफुल जानो थाखाय बेनिखायनो साबसक्राइब खालामना होदो गाइसफोर गाज्रि मोननाङा खावलायनाय जाबाय आरोखि नोंथांमोनखौ गाइसफोर अननानै प्लिज दा जोङो थारमाने बैयावहाय नै बिथिं माबा देक दामगासिनो बेयाव हाबा मोनसे जादों आरोना लोगोनि बे दा हाबा जानो थांगासिनो जोङो गाइसफोर
दैज्लां बोथोरनि हाबा माने बाइक साइक लांनोबो गारिजों थांनोबो लामाफोरा एसे गाज्रि हाब्रु दैब्रु दा बेनिखायनो होबाय जोंनिया लंपेन्ट फैखोलायनानै नै सासेयाबो नै बिथिं हाजो थाबाय बिथिं नैबे जाहारबारिसिम नुहुरखादो नै दा थांनोसै गासिबो थांनानै हाबायाव लोगो हमनोसै नोंथांमोनखौ हिन्जाव गोदान दर गोदानखौ देखायनोसै एसे जानाय लोंनायफोरखौ एसे देखायनोसै नायलांबाय थादो गासिबो आरो चेनेलाव गोदानबाथाय साबसक्राइब खालामनानै गासिबो नङा होमबा नोंगौ गैया नैबे जाबाय माबानि फिसाला गेजेर बियो बिराद दुस्थ' मानसिया ओमफ्राय नै जाबाय निउटन नै आरो नैबे जाबाय माबा देगार सिं आइडिया मोजाङानो मोजां जायाखै दा इदिट खालामबानो जाबाय साला गावसोराबा लानो रोङा नोंसोर साला मालायनि हाबा जाग्रा दैज्लां बोथोराव हाग्रा बारि बारि फोथार बारि बारि फैनानै हा ओइ बबेयाव थ' फाग्ला मा जालायगोन मा सोदोब बिलाय ए नंगौना नङालै फुरा सेन्देल खुनांसिगोन गासिफोर सेन्देल खुनानै थाङाबा जाला सोरथिंबो ओरैबायदि जारलायाव गोलैबायना गासि दिनै मिथिबायना दा बुंसै थ' नै सैथिनोबो मा बुंनो गाइस ब्लगाव खिन्थु हिन्जाव गोदान हौवा गोदान गैया दे खिन्थु गाइसफोर ब्लगाव हिन्जाव गोदान हौवा गोदान नुनो मोननाय नंला दिनै हिन्जाव गोदान गैयै हौवा गोदान गैयै हाबा जानानै फैबाय जों आसरित नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गाइसफोर मिथिबाय मिथियाखै नै माबायदि जायगाथाय जोङो थांनानै हाबा जाना फैखो गाइसफोर नोंथांमोना नायलांलाय आयौ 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 नै फैनाय टाइमाव खांख्राइ हमलायलायबाय नै बिथिंबो मोनसे बिथिं मोनसे ड्राइभार थिग नङाना सोर थिग नङाना बुंनोनो हाला दायो दा बुंसै सैथिनोबो ना खांख्राइ हमलांनांसिगोन दा जोंथ' हाबा जाना फैबाय गाइस बेनिफ्राय दा हिन्जावा मा जागोन दा सैथिनोबो हिन्जाव हाबा जायाखै होनदोंमोन नामा नोंसोरो हाबा जायाखैमोन नोंसोर दे मालायनि हाबा जायै जायै मोननो रोंलांसै खमसे खम फाग्लाफोर बै हिन्जाव गोदानजों थाफानाय लोगोरिफोरखौथ' फटायना लानांगौ जेबोआनो बिसोरो आइडिया होबाबो लानो रोङा हाबोदानै ड्राइभार नङाबा बैथिं मैदेरफोरा सुन्दायदों सुन्दाय सौदावबाबो फाटा मोननै जागोन गाइसफोर मा होनना बुंदो ब्लगखौथ' खालामाबाबो जायाना आसरितसो मोनबाय ओरैबायदि माने हामा बावगारबायना अमा बेदर जाबाला बावनाय माबाया जामारोलै सैथिनोबो मिथिबाय खमसे खम हिन्जाव गोदान दरा गोदान एसे मोजां प्रेजेन्ट हैबाय जोङो फटक मोनसेसो क्लिप मोनसेसो बिदि लामोन मासे बुरबकनि हाबा मावगोन दिनै सैथिनोबो जारलासो नुनाय नंला गासिबो दरा गोदान खैना गोदान नुनाय नंला ब्लगाव आंनिया दिनै कुनैसोबो नांदों बिदि हाबा जाफेराखैमोन दे गासिबो मिथिबायना एकदम माबा लामा गैलायै जायगाथिं थांनानै सैथिनोबो थारमाने जानायाथ' जादोंमोन गोदो गोदाय एकदम दामि दामि गारियाव थांना जादोंमोन आङो एकदम फरचुनार माबा माबि गारियाव नै तामाम इन्टारेस्ट गासिबो दिनैनि ब्लगा मिथिबायना तामाम इन्टारेस्ट मा बुंनो बारा गोबाव खामला नामा गासिबो ब्लगखौ हाबाखौथ' जानो हाबाय जों अमा बेदरखौथ' जाबाय खिन्थु नोंसोर मोनजायासै आरोना गासिबो नायनानै बै आसि मानुजालायनाय टिंगुना होनायफोरखौ थुलाबायना होदो गासिबो दे होमबालाय बेसेबांखिनियावनो दोनथ'सै गासिबो मेंबाय दा हिन्जावजोंबो मा बुंजायो